खुलुमबाय दायो बैसागो बोथोरा सफैगासिनो गिबियैनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो बैसागो बोथोरनि हामलायनाय बावग्रोहोबाय बेनिफ्राय बैसागो मिउजिक भिडिअ सोलिगासिनो जोङो जोबोद गोबावनि उनाव आदा नाब्लाजों आंजों गोदानै आरो मोनसे मिउजिक भिडिअ दिहुनदों 2018 आवनो जोङो बिथांखौ नाब्ला होनबा गासैबो सिनाय मोनो दिपिन आदा जोङो 2018 आव नाब्ला आरो दाहास्रि केरेक्टाराव जोङो रल खालामदोंमोन बेनिफ्राय आरो दा 2025 आव गोबाव समनि उनाव जोङो मिउजिक भिडिअ खालामदों नाबथि आरो अनारु होननानै मेथाइखौ आदा दिपेन बर'आनो रोजाबदों आरो एलिसा बर' रोजाबदों औ मिजिंथ' जोबोद दङ बे मिउजिक भिडिअखौ लानानै जोबोद गोजोननाय नांदों आरो जोंनि रायजो राजाफोराबो अनसायना लागोन होननानै जोबोद मिजिंथिदों दिनैनिफ्राय गोदानै मिउजिक भिडिअ बानायनायखौ बे साननैसोनि गेजेरावनो नुनो मोनसिगोन आरो रायजो राजाफोरा गासैबो अनसायनायखौ आं मिजिंथिबाय आरो नोंथांमोना अनसायब्लासो जों आरो गोदानै मोजाङै आरो मिउजिक भिडिअ दिहुननो हागोन होननानै आं